गुड आफ्टारनुन लोगोफोर बेलासिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो नोलोबारियाव आरोना लोगोफोर बेयाव मोसानो थाखाय गुबुननिफ्राय ट्रेनार लाबोदो आरोना लोगोफोर मोसानाय दामनाय देनाय जिखुनु हारिमुनि थाखाय बेयाव ट्रेनार लाबोदो जाहाथे आङो नोंथांमोननो फारि फारि देखायलांगोन लोगोफ्रा भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय मोसानो थाखाय प्रेक्टिस खालामदो आरोना लोगोफोर नायना लाबानो जाबाय ओरैजाय गोबां बुरजा आरोना मानसिफ्रा लोगोफोर बेनिफ्राय ट्रेनार आरो सिगाङाव दङ ओरैजाय उन्दै उन्दैफोर दं गेदेरफोर दं नै लोगोफोर ओरैजाय उन्दै ओरैजाय नायना लाबानो जाबाय नै एखैजाय उन्दैफोर आरोना बेनिफ्राय ओरैजाय गेदेरा दं नै नायना लाबानो जाबाय मोसादों नामा नानि मोनालाय मोसादों हागोन हायाखै हादों नोंलाय मानो माबा गानाखै दख'ना गाननांगौ दख'ना गाननासो मोसानांगौ नै ओरैजायबो बेनिफ्राय ओरैजाय दामनाय देनायखौ एसे नायग्रोनि लोगोफोर बिनि उनाव मोसानायखौ दसे उनाव नायफिनगोन नै ओरैजाय एखे खाम दामनाय प्रेक्टिस खालामबाय दं आरोना लोगोफोर नायना लानोसै दामदों नामा नोंबो दामदों दे सोलोंनालाय एसे बिदिब्ला जोङो ओरैजाय सिफुं सुनायखौ थांनो दे एसे लोगोफोर सिफुं सुनायखौबो एसे नायहैनोसै बिदिब्ला नै ओरैजाय एखैजाय सिफुं दामबाय दं आरोना लोगोफोर नै ट्रेनारा फुरा फोरोंबाय दं नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय हिन्जावसाफोर हौवासाफोर दंजोबो आरोना लोगोफोर लोगोफोर बेनिफ्राय ओरैजाय एसे सिगांखैजाय आब'मोन नानिमोन दं दै बिसोरबो सिफुं सुदों बिसोरनिखौबो एसे नायना लानोसै खाथियाव थांनानै नै ओरैजाय आब'मोन नानिमोन सिफुं सुदों आरोना बिथांमोनाबो नै सोलोंबाय दङ नायना लाबानो जाबाय
हागोन ना हायाखै नोंसोरलाय दामनोलाय आब'मोना हाथ'वाखै सानबेसे जाखो सोलोंनायालाय सानथाम जाबाय दिनै थामथि दिन ना दे सोलों दे हागोन एसेनिखौबो एसे नायना लानोसै ना बिदिब्ला नोंखो नोंखो नायसनाखै आं दे आंखौ दाम नै बेखौ गिबनां जायो आरोना बिथाङाबो दामदो बोरो दामदो मा जाखो सिखारजोब्बाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय ओरैजाय नै बिसोरो नायग्रा आरोना लोगोफोर बेनिफ्राय बेयाव थांनि दै बेयाव पस्टार होना दोनदों पस्टारखौ एसे नायहैनि मा होदोंथाय मा लिरना दोनदों पस्टाराव एसे नायहैनि दै लोगोफोर नै ओरैजाय दं सिगाङाव नै इयाव दामनाय देनायनि बेबायदि पस्टार होना दोनदों आरोना लोगोफोर बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावफुं थांखि बेसेन नाङै रंजालि बैसागुनि खाम सिफुं सेरजा दामनाय आरो दोरोङारि मोसानाय फोरोंथाय मावबादा बानजायगिरि गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद कालार 22 मार्चनिफ्राय 7 एप्रिल 2026 नोलोबारि गेलेग्रा फोथाराव मिंमां गगामुख धेमाजि जानबुं अनजिमा नै लोगोफोर फरायसा आफादनि दैदेननायावनो जादों आरोना बेसेन नाङै जिखुनु मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय गासिबो बेयाव सोलोंनो हागोन आरोना लोगोफोर बिदिब्ला जोङो ओरैजाय मोसाग्रा नानिमोन जे एसे खाथियाव थांनानै नायहैनि लोगोफोर नै ओरैजाय गोबां बुरजा आरोना लोगोफोर नैबे जाहैबाय ट्रेनार बिथाङा बिदिब्ला जों एसे नायलांनोसै मोसानायखौ 1 2 3 go 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 go 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 stop हायाखै नामा हाथ'वाखै हादों दे मोजां सोलोंथार मानि थाखाय मोसानो होदो दा मायाव मोसानो होगोन बा मानि थाखाय माने जिखुनु सोलोंनाय आरो सोलोंदो फोरोंदो आरो ना मोसानो हागोन नों ओमफ्राय ट्रेनाराव बेनिबा उदालगुरिनि ना सानबेसे जाखोथाय फोरोंनाया सानथाम जाबायना थामथि दे मोसा दे नानिमोनखौथ' लोगो मोनबायानो थाखाय जेरावबो नुयो ओमफ्राय नै बाजैया बोरै बाजै मोजां दे एसे मोसानायखौ नायनि र' दे मोसा दे ओरैजाय ओरैजायबो दं आरोना एकदम ओरैजाय उन्दैफोरनि मोसाग्रा नानि मोनसे एसे रायलायनि दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बबे गामिनिफ्राय नानिमोनालाय 2 नं मानिकपुर माजों फैयो इयावनो खाथियावनो ना दे नानियालाय बबेनि नोलोबारिनिनो खाथिनिखा दे बेनिफ्राय ओरैजाय थांनि सिगांखैजाय नानियालाय बबे गामिनिफ्राय हन्तापारा बेसे गोजान जायो इनिफ्रायलाय एसे गोजान ओमफ्राय माजों फैयोबा स्कुटि दे ओमफ्राय नै ओरैजायबो नानिमोना बबेनिफ्राय नानिमोनालाय बाथौपारानिफ्राय बेसे गोजाननिफ्रायलाय गोजान जायो ना माजों फैयो ओमफ्राय साइकेलजों फैयो ना दे जागोन दे ओमफ्राय नै ओरैजाय नानि मोसादों
मोसानो हागोन ना हायाखै हादों हादों सानबैसे जाखो दिनै सानथाम जाबाय ना बबे गामिनिफ्राय होनदो हन्टापारानि ना बेसे गोजाननिफ्राय बेसे गोजान जायो माजों फैयो ओमफ्राय स्कुटि हारसिं लोगोफोरजों दे होनबा बेनिफ्राय दैफोरजों नानि मोना बबे गामिनिफ्राय नानि मोनालाय नारेंगुरि माजों फैयोबा साइकेलजों फैयोना मोनाब्लि जाथारो खोमा ना मोसानाया खोमसि जालाङो खोमा ना साइकेलजों खस्थ' जाया खोमसिबा जाया दे बेनिफ्राय नै ओरैजाय नानि बबेनिफ्राय नानियालाय अबायपुरनि माजों फैयोबा थाबायनानै एसे गोजान जायो माथो मोनायै खोमा ना दे जागोन दे मोसानो जाबाय खोमा
जोंनि गुगामुख हालामनि थाखाय मोनसे मोजां खौरां आरोना लोगोफोर बेसेन नाङै मोसानाय दामनाय देनाय जेसेबांखिनि बर'नि हारिमु गासैखौबो माने बेयाव नैबे नोलोबारिनि गेलेग्रा फोथाराव गासिबो मोसानो गोसो दंब्ला मोसानो हागोन दामनाय देनाय जिखुनु खाम जा सिफुं जा जेसेबांखिनि बर'नि दामजु दं जाहाथे बेफोरखौ दामनाय देनाय खालामनो थाखाय फैनो हागोन आरोना लोगोफोर मेंबाय नामा नानिमोनालाय मोसानानै मेंबाय मा थाखुमायसो माथो बबे गामिनि नानियालाय खायजामाटि बेसे गोजाननिफ्राय माजों फैयोबा थाबायनानै फैयो नानि मोनसे एसे सावरायनि बबे गामिनि नानिमोनालाय बेजेन्टिपुर माजों फैयोबा साइकेलजों मोनालाङो खोमा ना बबे गामिनि नानिमोनालाय नारेंगुरिनि थाबायना फैदो नामा साइकेलजों फैदो ना दे नोंलाय नानियालाय बबेनि होननानै बबे गामिनि जेंराइनि माजों फैयो साइकेलजों हारसिं फैयोना सोरबा थिखांना लाबोयो नोंखौलाय लोगोजों नों गाखोयो सलायो बा सलायनो हायो नोङो दे होमबा ना अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो मोनसे खोथा लोगोफोर जोंनि गुगामुखआव जेसेबांखिनि रायजो राजाफोर दं नैबे नोलोबारिनि गेलेग्रा फोथाराव फैनानै बेसेन नाङै मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय गासैखौबो गोसो दङब्ला फैनानै सोलोंफैनो हागोन आरोना लोगोफोर बेखिनियानोमोन लोगोफोर बेखिनिखौनो दिनैनि थाखाय लाना फैदोंमोन गोजोन्थों।